Borodinni Mwsafwidwng जोंनाव गामिनि नायलांदो नाय मा रोखोम मोसायो इन्टारेस्टलै बिराद इन्टारेस्टथार नायलांदो दे बिराद फिनासो मोजांलै मोजां मोसाहैफिनासो जाबायना होबायना दानिया जाबायना नुबाय एसे मोजां मोसादों बे समाव मोजांथार मोसानायखौ नुनो मोनगासिनो दङ आरो दायो मोसानो नागिरबावबाय नै आङो नोंसोरनो देखायगासिनो दङ मोसानायखौ नै होजेनबायानो नायदो नै जादुआ बिसिना थाबाय थाबायसो जायो मथान मथान जाया लाइनाव थाग्रोनांगौ बिसिना मोसानाया लाइनाव थाग्रोनानै होनग्रोनांगौ बिदि होग्रोनांगौ बिसिना होमबासो जायो नै दे गैला नानिया नाफामदों Hey, tunggu tasin di sini halor Nah ini nih, yang sampai datang malai.
হয়েছে না হয়েছে দে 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 অনেক ধন্যবাদ রে मोसानानै थांबाय आंबो बिराद गगा मोनदों गुजुदों दा बिसिनि मोसानायखौ नोंसिनो एसे दिन्थिबाय आङो मोजां मोनदोंबा आंनि बे आदिबासिनि मोसानायखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो आरो नायबावनो गोसो दंब्ला नायबावनो हागोन हामबायसै लोगोफोर आंनि बे आदिबासि भिडिअ मोसानाय भिडिअखौ नायनायनि थाखाय बिसोरो फैनानै बेसाफोर रंजाफैदोंमोन ख्रिस्टमासनि बोसोरे बिदिनो बिसोरो फैखायोखा रंजायोखा माने बिराद मोजां समाय होफैयो बिसोर फैबा साबसिन समायनाय मोनसिनबावो आरोखि हामबायसै लोगोफोर इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों बे रंजानाय बोथोराव एसेनोसै बाय